लोगोफोर आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे बराय हरनाय जाबाय। नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों आङो। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों सुपार डुपार। बे मिउजिक भिडिअ फाव खालामनाय नुनो मोनदों सामिर बर', दिप्ति बर', लब बर', अरुणा स्वर्गियारि। मेथाइखौ रोजाबदों लब बर'। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय बिलिफां बर' भिडिअग्राफि चेनेलाव। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।